तो गाइस हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जाबाय नोंथांमोना नायगासिनो बजरक 46 ओमफ्राय दिनै माने एसे आलादा भिडिअ जानो थांगासिनो आरोना बे भिडिअआ नोंथांमोना जोबोद नायदो बे भिडिअखौ ओमफ्राय नायखानांगोन ओरैनोबो मोजां मोनखागोन नोंथांमोना आं मिथिखायो बेखौ नैबे फैगौ माबायाव आरोना 4 तारिखआव मोनसे गोदान माबा फैगासिनो मोनसे गोदान फिल्म बर' फिल्म आरोना बे रिलिज होगासिनो आरोना 4 तारिखआव होगोन जुननि 4 तारिखआव बे फैगौ 4 तारिख मात्र 100 थाखायावनो नुगोन बेफोर 100 थाखायावनो मोनब्रै सिरिज नुगोन आरोना मोनब्रै सिरिज नुगोन बे 100 थाखाजों ओमफ्राय बे एपआवबो एपखौबो आं होगोन लिंकखौ होगोन आरोना डिसक्रिपसनाव होगोन बे लिंकआ जाबाय नामा जाबाय निउब' एप NEWBO निउब' एप ओमफ्राय बेयावनो 100 सोनानै मोनब्रै सिरिज नायनो मोनगोन बे 4 तारिखआव माबा होगासिनो रिलिज होगासिनो नोंथांमोना नायनो बावनाङा ओमफ्राय गाइस प्रडिउसारा जाबाय माबा बिरफुं महिलारि आरो डिरेक्टरा जाबाय माइकेल मुसाहारि बे फिल्मनि नामा जाबाय जाफुंगोन बे फिल्मनि नामा जाबाय जाफुंगोन बे फिल्मा रिलिज जागासिनो नोंथांमोना नायदो बे ट्रेलारखौ नायदो बे ट्रेलारखौ नायनोसै होमबालाय लोगोफोर चलो चले ट्रेलारखौ नायसै होमबा हो दे उन खालामदो Silasi Suleli! Silasi Suleli, lan sekretari! Ayo, kurang tinggi terbaik, kemana terbaik? बेदर मोनजानायनि खोथा दंलै आहा बस आरो लुफाबसिन दखाना खेवनायनि सम जाबाय साइसथार नामाब्रा बाजै नोंबोनि फिसाजोआलाय आंबो नोंजों नेथ'फानोसै नामा बाजै गैया गिन्द्रिद्रिसो अजनानो महनसे जागोनदां हैद साइस नङाबा नेला आं थांसै बिदिबा आंलाय साइस जागोन सानदोंमोन थांदो बिदिब्ला नों आंखौ बिदिसो बुंबावदों गथ' नों माजों थाहैदो नोंबो सोरगोआव ओरैनो जाबाय थानाय खिनायल' नोमफायासो आंखौ हाबा खालामना लाबोदों मिथिबाय आंहा आफाखौ अननाय गैयामोनब्ला नोंखौ मा लांखायावनो अमा शेक होनाय बायदि अराव हांसिगौमोन आं माखौ नांगौ दावदैब्ला जेबो नङालै ओमफ्राय बाजै खबर सबर माबोरै मा ओंख्रि जाखो दुगैदोंना दुगैयाखै खिदोंना खियाखै बेफोरखौ सोंदोना गोबावजों लोगो मोननायखाय सोंबायब्रा बस बिखौबो बाजादोना अब्ला है मा सिमां समायनानि एक्स मा गोदान सिमां नुलायखो खुजाथ्रानो वा बेंककआव थांबावसिगोन नों आंनो जुथा जरासे लाबोफानाय बेखौ गाननानै नोंखौ आं फाइन केक होनां